Hi guys, welcome back to my channel. Momita Narzary channel आं दिनै बयखौबो बरायहरनाय जाबाय। स' आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनहा भिडिअआव इन्टारेस्टेड दंबा नायलांबाय थादो आंनि गोदान भिडिअखौ। स' आं दिनैहाय आबर थास'जों अमा बेदरजों संगोन। आबर थास'जों अमा बेदरजों माबायदि सङो स' नोंथांमोनहा नायलांबाय थादो। आं दा बे आबर थास'खौ आं दा हानानै लानोसै। बियो जानो ओरैबायदि गोथाव जायो। आबरा माना बे थास'आ संनायाव आङो थारुनखौहाय बिगुरखौ हाखांनानै दा आङो थारुनखौहाय फिस फिस हाबाय बेदरनो बांद्रायबो गिदिर नङा बांद्रायबो फिसा नङा थिग मैदोमनि हाबाय जाहाथे रुइनायनि थाखाय बांद्राय गिदिर नंखाया आबरा फिसा फिसासो हाखांबाय आं दा बेखौ सुनानै लानोसै आं दा गासिबो मा होनो रुनानै ओमफ्राय थारुनखौबो हानानै सुनानै लाखाबाय अमाखौबो रुनानै सुनानै लाखाबाय स' आं दा मस्लाफोरखौबो देनानै मानानै लाखाजोब सामब्राम गुफुरजों गरम मस्ला देनाय बा हालदै संख्रि बानलुजों मा होनो जिराजों दाहाय देगोन स' दा खोन्थागोन देनायखौ दा आं हास्लाबैखाय खोन्थाथ'ला दा आङो स्टार्ट खालामनोसै संनायखौ स' नायलांबाय थादो आं माबायदि सङो थारुनजों अमा बेदरजोंसो ओरैबायदि गोथाव जाखायो स' नायलांबाय थादो अमा बेदरखौ एवनानै लाग्रोगोन साराया दुंबाय आं दा बेवहाय थावखौ होनानै लानोसै अमा बेदराव बांद्राय थाव होनाङा गावनि मेजेमानो थाव गखायो दा आङो सामब्रामखौ होनानै लानोसै सामब्राम खामै सायावनो आङो सामब्राम गुफुरजों गरम मस्ला देनायखौ होनोसै बांद्राय होआ एसेल' होगोन दा थारुन एवनायावबो नांगौ बेनि उनावहाय आङो सामब्राम गोजाजों बानलु गोरानजों ओमफ्राय जिराजों देनायखौ होनोसै बेवहाय आङो हालदैखौ होनानै लाखानोसै संख्रि ओरैबायदि मोजां कालार जाबाय दा आं बेवहाय अमा बेदरखौहाय होनानै लानोसै आरो अमा बेदरखौ होनानै लानानै आङो बेखौ खामफ्राम एवगोन ओंखायनो आङो बे सामब्रामखौ खामहोआखै बांद्राय दा आङो बेखौहाय होनानै लानोसै दा बेनि बे मा होनो अमा बेदरनि मेजेमा गजोबनायनि थाखाय आं दा बेखौहाय खोबनानै दोनगोन दसे समनि थाखाय 5 मिनिट 4 मिनिटनि थाखाय ओरैबायदि मोजां नुखाबाय दानो दा आं बेखौहाय खोबनानै दोननोसै आं दा बेखौ बोखारनानै नायनोसै गावनि मेजेमा गबाय आरो बेयावहाय एसे गबावनो गावनि मेजेमा फुल्लि गनानै बे बेदरा एसे फिसा जाबावो अब्लासिम आं बेखौ खोबनानै दोनबावगोन होमबासो अमा बेदरा संनाया गोथाव जायो आङो मा होनो अरखौहाय फिसा खालामनानै दोनगोन एसे दा आं बेखौ बोखारनानै नायनोसै माबायदि जादों
ओरैबायदि बरिया जाबाय ने गावनि मेजेमा ओंखारजोब्बाय खामफ्राम जाबाय दा आं बेयावहाय दैखौहाय होनोसै मोननायनि थाखाय बारा बुरजा होआ एसेल' होगोन बरिया जाखाबाय दा आं बेखौहाय रानजासे खोबनानै दोननोसै आं दा बेखौ बोखारनानै नायनोसै अमा बेदरनि दैया रानबाय नै दा मोजांनो बांद्राय गैला दा आङो बेयावहाय आबर थास'खौ होनोसै दा आं बेखौहाय खोबनानै दोनसै जाहाथे बे आबर थास'आबो बे अमा बेदरनि मेजेम आरो दै होनायजों रुयो दा आं बेखौ खोबनानै दोनथ'बाय दा आं बेखौ बोखारनानै नायनोसै आबरा हामबाय दा आं बेयावहाय सामब्राम गुफुर देनायखौ होजोबनोसै बानलु गोरान देनाय दा आं बेयावहाय रुइजासे दैखौ होनानै लानोसै थोजासे खिनिखौनो बांद्राय लावबाबो थावा थाग थिग मिडियामनि होनोसै दा आं बेखौ गोदौजासे खोबनानै दोननोसै दा आं बेखौ बोखारनानै नायनोसै नोगोर मेजेमबो गबाय अमानि ओरैबायदि बरिया जाबाय रुइदोंना रुइयाखै नायनोसै आङो बेखौहाय रुइबाय रुइनाया एसेनो बांद्राय रुइजोबाखै आं दा बेखौ सानानै लानोसै आङो साखांबाय नै जा मोजां रुइबाय बरिया जाखाबाय संख्रियाबो नांखाबाय स' गाइस माबायदि नुदों आंनि ओंख्रि संनाया आंथ' नायनो नोगोर गोथाव नुखाबाय स' माबायदि नुदों मोजां मोनदोंना गाज्रि मोनदों अननानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय स' बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन